free society. We want drugs-free society. I love you, bondo korok. I love you, bondo korok. क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि जे जखनथाइ हाबाफारि बेजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव निसा बेसाद एबा फेग्रा मुवा बेसाद बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथांमोना मोनसे एवारनेस मोनसे हाबाफारि लादों। मानोना आथिखालाव जोंनि समाजफ्राव जोङो नुनो मोन्दों गोबां फेग्रा मुवा बेसाद बाहायनानै गोबां लाइमोनफ्रा गाव गावनि जे जिउ खोमानानै लानायखौ आरो न'खरफ्रा बेबायदिनो सिलिंखार जालांनाय गोबां जोङो नुनो हमदोंसै। दा बेफोरखौ बन्द खालामनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दख'राफोरखौ लानानै बिथांमोना हाबाफारि मावबाय थादों आरो बिनिनो दिनै बे ओनसोलाव मोनसे एवारनेस हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। बिथांमोना मिजिंथिदों गामिनि क्लाबफ्रा लाइमोन आफादफ्रा जुदि मदद खालामोबा क'क्राझाराव बेबायदि फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बेखौ थाबैनो बन्द खालामनो हागोन। बिथांमोना मोनसे आसा खालामदों बावहाय जाहाथे जिल्लानि बेंगिरि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसन लकेल थानाफ्रा जुदि मदद खालामोबा गमामायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बावहाय जाफुंसारगोन। दा बेनिखायनो रायजो राजाफोरखौ आपिल खालामदों आंबो आपिल खालामो जे जोंनि बर' समाजाव जाहाथे बेबायदि फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय ड्राग्स बाहायनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो आरो बेफोरखौ नुयोबा बेबायदि बाहायग्रा मानसिफोरखौ नुयोबा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादजों जगाजग खालामो बिनि थाखाय जाहाथे मोनसे राहा लानो हायो। दा दिनैनि बे रेलिनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गुबै थांखिया बेनो। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 600003 99187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।